বিপ্লব মানিক বুবাগ্রা হানসা হানসা বিপ্লব মানিক বুবাগ্রা হানসা প্রমোটা আইপিএফ কি হানসা হানসা বুবাগ্রা আইপিএফ কি হানসা হানসা বিজেপি আইপিএফ কি হানসা হানসা আইপিএফ কি ত্রিপ্রামথা হানসা হানসা বুবাগ্রা ত্রিপ্রামথা হানসা হানসা বিজেপি जों बामुटी एसेम्बली खबजानाय बाद परिसरा आमचायो अर जों डोर टु डोर नग नग थाङै सिन बुथ प्रचार खालि दङ अर तिप्रामथा बीजेपी जतनि न दलनि आदं रक फाइमानजों फाइका जुब मोर्चा हन्दी वाइटिएफ हन्दी तिप्रामथा हन्दी टिडब्लिउ हन्दी जतन जों एक साथे थानचाखायनो नग नग थाङै ककपिलाय दङ फाइनि 19 तारिख सिन चंमारिनि बागै अमनो जों नग नग थांमोनि बिपुल सारा माखा जों जतन जोंनो लगिरनाय जे कथालै बातलै दङ बीजेपी तिप्रामथा आईपीएफ टी बरक अस मारि जे सिम्बल नके पदबुबात अ पदबुरन बुदना हनि जतन नक नक नि बरकन ककरलायखा अमनो जों आशाबादी ते 110% आशाबादी जोंनो कोप्लायनाय अमसायबो बिपुल बुते जों कोप्लायनाय तिप्रासा बादे एसटी बादे तै बजागा रग तिनि अबाहाय कक पिजा बुं रक दं ताबो तिप्रासा बादे सिनि तालतला रग बसिनि आराम मनपुरि बाय सं दङ बरग ब्लाइनि खाटुंजाक जोंनि बाक्सा बर थुयासा एखाय सामं खाय दङ आबनि बागै जतन खाटुंजाक ताइको ओंखाय तिनि जे बाटि पटिक सराव दूर टु दूर खायमा जागा सिनि इयाम फायमा जाक फायकिया ब्लाइ का हामखायनो जों दूर टु दूर खायमाखा बरं बखावा ताइबो तंथका आबनि बागै जों एकदम काहामनो रिएक्शन माखाताइको अ जागा तिनि नंनि लगे खाय ताबक सगरते साब मानजाक सिना अर तंग मादार मण्डलनि प्रेसिडेन्ट तंग सम्पादक तंग का आं अर टिडब्लिउएफ नि बामुटियानि प्रेसिडेन्ट तै अर आनि बामुटिया ब्लक नि इंगै चिन बरिरंनि भाइस प्रेसिडेन्ट रक तंग इको यांग भाइस प्रेसिडेन्ट तंग वाइटिएफ नि तंग टिसिएफ नि बो तंग बेबनो जों मिलुइनो अर सामखाले तंग तैको खाटुं खाजाखाय हामबाय सिनि प्रथम न सिपाइ बिसि खाजागै दङ ओंखाय सम्राम बिसिबो खाजाक दङ ओंखाय बाटि पटिक सराबो खाजागै दङ ओंखाय आं बाटि पटिक सरा बकि सामानजागै फायकिया ओंखाय आरोबो काहामनो जों जे सिनि लुखरक ब्लाइखायनो खाटुंजाक सिनि वेस्टनि ताबुक जे एमपि संजाक बन ब्लाइ बुट गोबां बायनो पासंनाय आं आसा खायो लुखरक बेलाय खाटुंजाक आउन बागै आसा खायो काहामनो पासंनाय होनो आं तासु जरते बसकांनि सामं टेबरा खानि तंखाय नग नग अबाहाय के कग्र पिनानि नांखोटे बुजिया रक अबाहाय लुखरक रक माला जाव रत मटा मटि जतन बुजि जाकनो हाइपानो जों कासे कुसु जे जागाव बुजिया दङ आ जागा जों काहामखाय थाङै इको बुजिरेना बागै जों सेस्ता खाय दङ काहामखाय जों सामं खाय दङ आबन बागै बुजिया तो आसे एमन करै कारण कि ताबु बुबाग्रानि जे नाहार मुंबाय बसकांगा चिनि सालकियाव गै फाय दङ आबो जत्तनो चिनि तिप्रासा र बेबागनो बर को खाटुंजाक खाबान्यो यासा गै इको चिनि एमपि न एकदम गोबां बुटबाय पास खायनाय आबो आं आसा खायो हामबाय बेलायनो हामबाय चिनि मिडिया न कक तिप्रानि बिसंति तिनि नरक संनो अमा हाके चिनि जेते कक पिरमानि नरक आवाय खायनानि बागै बा चिनि न जों वान सुगिन रक फायमानि बागै बेलायखन हामबाय पुलियानो तामनि हिंके जों तिनि तीन बामुटियानि जनजाति जेता चिनि तिप्रासा आमसायो अमा हाके जों तिनि पार्टी पटिसरा 19 नम्बर बुथ सिपाइपारा 49 नम्बर बुथ ते समराम एडिसि विलेज 50 नम्बर बुथ जों तिनि बीजेपी त्रिपुरामथा ते आईपीएफ टिख्लाय थानसा ख्लायनाय बुबाग्रानि दागि मुंबाय ते मानिक सरकार मानिक साहा राजीव बट्टा स्टेट केंद्रनि मंत्री मोदी जी अमित शाहनि नेतृत्वे तिनि अमा हाके बरक दागि मानि बिसंति थानसाङै कक्साब्लाय जोंनो तिनि अजराव जों चिनि अ बुटबो बामुटियाव जों चिनि जनजाति र कप्लाय खाय ताक्लाय अ चंमारिव जों चिनि पश्चिम त्रिपुरा आसनि बिप्लबनो कप्लाय खायनानि बागै पटबो बार बुदुइ आबो हाके जों नग नग थांलायक्या नग नग थांलाय मानि बिसंति जत नग नखुंनि ताखुक बुखुकते अक्रा जाग्रा रक बरगुनि बुखाबो तंग थगलायजाक जों थानसां मानि बागै तामनि हिंके बुसकांगो चिनि बिप्लब गोबां गुबाय पाइनाय जों खाखायो जतनो चिनि
তিনি যে जों दुर दुर खायमानि न जतन हामजाखा खाफुरजाखा तंथकजाखा बर सोंबाय अनेक कक बोखानि खलगै सागा मोदीजी जे दाबो खालायदोंमानि सबका साथ सबका बिकास आमनो तैनो तिनि बुबाग्राबो आकंनो वानसुगुइ तिनि अमो हाके जत तिप्रासानि मानथायनो रनानि बागै जोंनो अमो कयखा जेहेतु केन्द्र वसिनि मोदीजी सरकार तै त्रिपुरा वसिनि मानिक डक्टर मानिक साहानि सरकार आबनि बागै तिनि अजराव आमो हाके बसकांनि जेता तिप्रासानि मानथाय मायांगै दंमानि तिप्रासानि आमसायरागो जेता लामा करै तै करै बा तिप्रासा करै चलियानो खुंरंनि दंमानि अमनि बागै बेबागनो गोबां खैमानानि बागै बबाग्रा तिनि कक सालाय फैखा केन्द्रव आबनि बागै जोंनो तिनि अमो हाके बसकांनि लोकसभाव चिनि पश्चिम त्रिपुरा आसनि बिप्लब कुमार देवजीनो गोबां गुबै पार्टी रहखांहाय ब दिल्लीयाव थाङै चिनि बागै कक सानाय तिप्रासानि बागै कक सानाय तै बुबाग्रा नि बआबो हाकेनो ब एं पश्चिम पूर्व त्रिपुरा आसनो चिनि महारानी कीर्ति सिंह बब अमो हाकेनो एंगो बासाजाक एं पश्चिम त्रिपुरा दुइटा लोकसभा आसनि जों चिनि प्रार्थीनो कप्लाय कप्लाय बुट बाके जों जिदिरनानै होनै जों जतन समय थांनि नखलायजाक जतन खाटंलायजाक बसकांनि बुटनि बागै आमनि बागै जों बेलेखनो तंथगो हामबाय